दिनै जोहोलाव बालिराम बर' बिथांनि 29थि बोसोर मुंख्लं सान आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फालियो आरो गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि देग्लायबो बेखौ नैबे हरिसिंगा बिथांनि जोनोम जायगायावनो बा ओनसोलावनो बेखौ फालिनाय जादों आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनि अनसायनायजों बेवहाय चिलड्रेन पार्क 30 लाखनि बेखौ गायसननाय जादों खुन्थिया आरो बिनि खामानिया थाबैनो जागोन। बालिराम बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव आरो बिथांनि जि हारिनि थाखाय होलांनाय अबदान आरो बिथाङा दिन्थिलांनाय जि लामा आरो बिथांनि जि आदर्श बेखौ जोङो साफ्रोमबो बर'साया फोथांनानै लाखिनो थाखाय नाजानांगोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुंख्लं सानखौ अरायसम फालियो आरो नैबे हरिसिंगा ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै बिथांनि मुङाव अल इन्डिया इनभाइटेसन फुटबल टुर्नामेन्ट मोनसे खुङो मोजां लेभेलनि बेबो बिथांनि मुंखौ जोंनि गेजेराव अराय गोसोखांथि लाखिनो थाखाय बे हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजाफ्रा नाजानाय मोनसे स्टेप आरो बिनि थाखाय आं हरिसिंगा ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासियो। बिथां मुंख्लंनि जि सिमां आद्रा थानाय सिमां आरो बे आद्रा थानाय सिमांखौ जोङो साफ्रोमबो थांना थानाय सुबुङा मावफुंनांगौनि बिबान आरो जोङो दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो बिथांनि थाखाय खुंनाय बिथांनि मुङै खुंनाय बे अल इन्डिया इनभाइटेसन बालिराम बर' फुटबल टुर्नामेन्टआव 5 लाख राङै रेकारिं हरनाय जायो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदिनो बिथांनि मुंखौ जों अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय जोंनि सरकारनिफ्रायबो नाजानाय जादों। जिहेतु 30 लाखजों बिथांनि मुङाव लुनो नागिरनाय जि चिलड्रेन पार्क बियो आबुङै जाफुंनाय नङा आं बेखायनो बे एखे थावनियावनो कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय 10 लाख रांनि आङो आरोबाव चिलड्रेन पार्कनि थाखाय जि नांगौ जानाय मुवा बेसादफोर दङ बा नांगौ मावनो गोनां खामानिफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय नैबे बाजेटआवनो 10 लाख रां आङो बे मुंख्लं जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङै लुनो नागिरनाय चिलड्रेन पार्क बेयाव आङो अनसुंथाइ होनो थाखाय आङो फोसावदों आरो बिनि खामानिखौ थाबैनो जोङो जागायगोन। दिनै बालिराम बर' मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांनि बियाव गासैबो बेफोर बाथ्राफोरखौ 90फ्रावनो आंहा एक्सपिरियेन्स आरो आङो दिनै फोसावनानै गोजोनदों जे जोंनि 32 नं बिटिसि समस्तियाव भेरगाव बिटिसि समस्तियाव थांनाय गोलाव बोसोर सोमावसारनायाव बड'लेण्डनि सोमावसारनायाव एबसुनि एनडिएफबि बिएलटि जोंहा मुंख्लं जानाय सुबुं दङ आरो बे मुंख्लं न'खरनो आंनिफ्राय आङो न'खरफ्रोमनोबो आङो हम सलार होनायनि थाखाय आङो दिनै बेहाय फोसावदों आरो जाय मुंख्लं न'खरा गोरिबसिन आरो जायफोरनाव बिदि खामानि मावनानै न'खर खुंनो हानाय बा न'खरखौ बेंनो हानाय मानसि गैला बेबायदि जायखौ जों असहाय होनना बुङो दा बेबायदि सुबुंनो आंनिफ्राय इ रिक्सा होनो थाखायबो आङो पदक्षेप लादों आरो बेखौ एप्रिल दाननि गेजेरावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ बिएलटिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ आं गासैखौबो हांख्रायनानै आरो मुंख्लं न'खरनि सोद्रोमा गासैखौबो हांख्रायनानै आरो जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ हांख्रायनानै आङो न'खरफ्रोमनोबो बे सलार आरो बेटारि रिक्सा जायनो होनो थाखाय आङो राहा लादों आं बेखौ हरनो थाखाय जोंनि मेटेरियेल्स जिखिनि नांगौ आं बेखौ थियारि खालामनानै दोनखाबाय। बैसागोनि सिगाङावनो आं बेखिनि खामानिखौ मावफुंनाय जादों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।